अमा देसि पियर नायदो लोगोफोर आं नाफामखौ बहा दोनो बे नाफाम देनायखौ आं ब्लग बानायखादोंमोन मास मोननै सिगां आरोना खुलुमबाय हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय चेनेल नै बिराद हाखु दाखु जाबाय आरोना माने गसाइगावआवहाय सासे बिजावजालि जानायनि फंबायनि हाबा दङ आरो बाव थांगोन ओमफ्राय आङो डाइरेक्ट बाबाखौ स्कुलाव दोननानै ओंखारलांसिगोन आरोखि ना थ' बेखायनो खनसेनो रेडि जानानै ओंखारखाबाय दा बेयावनो आंना बिखुनजोआ नाफामखौ बावबोजानो गिनानै थैनोसै आरोना बारे बारे थिनहरनाय ओंखायनो लाखाथारबाय आं थ' बिदिब्ला लोगोफोर माने हाबानि लाब्रा होनबाथाय गथ'आ बिराद गोथाव मोनो आरोना थ' बेखायनो लाब्राखौ जेरैबाबो लाबोनांगौ जाहैदों आरोखि ना बेदरखौ मोनबोआबाबो अरजाया बिदि जादों आरोना ओरैबायदि जारलाखा थ' थांगासिनो आङो स्कुटिखौ गारबोबाय आङो बे आदैनि मादैजों साहा लोंग्रानि दखानाव ओमफ्राय एफा गोजान सालायलांनो बादों आरो गोजान मानेथ' ओरैनोथ' 1 घन्टाजोंबो सहैयो थेवब्लाबो विंगारजों थांसै होननानै फैबाय आरो आङो खारजेनबायानो आरोना गारिया सफैबाय लोगोफोर सफैनायालाय न' मोननोसै खारखायल' फानखायसो जे फाइनालि न' मोनफैबाय जुब्रा जुब्रि जाला जोब्बाय बोरो गारि लाबोआखैथ' आङो विंगारजोंसो फैदों गोरै ओंखार नै खुमब्रा रेडि दोनखाबावबायसो आंना बिखुनजोआ दे गोरै ओंखार नायलाय लोगोफोर जोंना ओरैबायदि स्टेसन खाथिखाना न'आ ओंखारबाय नै हाबा जाहैनो बिहामजो बिखुनजो थांसै जोङो हाबायाव माने आङो माखौबो थांनो लिंफिनदों आरो बे मैया थांखांखाबायमोन ओमफ्राय आं दिनै हारसिङै जानायखाय लिंफाबाय आङो नै बे थांगोनदां चल हुराव साइना फैदो आयौ नुथाराखै आंहा दिनैसो साइना गुड बय नों मा जानो सना मा जानो बिस्कुट हा आंना आखाइ गैला नै नोंखौ दांनो आंना आखाइ गैला बुरिया रायबायसो नोंखौ थै रायलाबायो गोदाव सोराव साइना गुड बय आद्रिनो सोर देलायदों आयौ नै आरो आयौ मोजाङै जिरायसै दा आयौ मा नाममोनलाय मा नाममोनलाय आबौ नोंना औ मा नाममोनलाय मा नाममोनलाय आंना बारा सफैबाय एक्सुवेलि हाबाया मैयानोमोन आरोना रिसिपसना ओमफ्राय दिनै फैबाय नों माला थांबावगोन जोंनाव मालाबा थांदो होमबालाय नै बेना खानायाबो रायं जा मोजां जलफि देगासिनोमोन आरोना हाबायावहाय मानसिफ्रा साहा सुहा बार्थ जलफि बाथोनखौनो लागायबाय आरोखि आङो बानलु ज्रोमनो मैयाबो मा मावा नोङो दे होनलाय मैया मा मावा नोङो भिडिअ खालामनो थिनहरबायसो आंखौसो आनै केटारिं लाखायाखै ओमफ्राय गामिनि रायजो राजा संदों आरोना बिदिबाथाय आं बिराद गोथाव मोनखायो थाइगिर ओमफ्राय थाइगिरजों अमाजों बाट आंहा मोनजास्लाबाखसै आरोना मोनथ'वाखैमोन आनै बिहरदों
माइरं जानाय खेबनाय गासिबो जों लागोनिनो बिजावजालि जानाय सोरबा बिखुनजो जानाय सोरबा बिमादै जानाय गोजा आरोना ओमफ्राय नै हाबानि आग्लायनाय अमा बेदर फोराननाया ओइ नानि नानि फानि खिथाब दानो फानैहाय अ बेनो जानायसो अमा एवगासिनो आरो माने दिनैबो सिरिसे आलासि फैबावगोन नालाय माने रिसेपसना दिनैबो दंबावो नालाय ओमफ्राय आंहा हिन्जाव गोदान हौवा गोदानजोंनो भिडिअबो फट'बो लाबोनो गोसोआवनो गैया आरोना जारला गरम मस्लाफ्रा आंनाव मोनसे हरदो आरो फ्राय नै बिहामजो जानाय बिखुनजो जानाय ज' ओंखाम जाबाय आरो जोङो आरो हाबानि ओंखामथ' बिराद जानो लुगैखानायमोन नालाय आंहा ओंखायनो गुदुं गुदुं मोनग्रोमोना खहाबथारबाय आरोना ओमफ्राय बिबै फिसौजोंहा एदावलायबाय थायो आरो सानैजों बै थेख्लाजों गिलु बालु थाम्फै अरो होनदों आरो आंनि न'आव माने क'क्राझाराव फैनायाव खनसे थाम्फै गिदिर गिदिर अरजाथारदोंमोनहाय थाम्फै नालाय एसे गिदिर जायोथ' बेखौनो बावाखै आरोना बियो साला गामिनि मैगं हाग्राफोर खाथि खालानिफोरखौहाय जाहोग्रोबाय आरोना मानो होनोबाथ' दा सानसे मावबावनांगोन नालाय थ' बेखायनो सिगां जाहोग्रोबाय आरो अमा बिबु बिखा बिथैजोंहाय फुंनि जानाय बिदि ज' जिरायलायनानै जानायनि मजायानो जुदाखाना लोगोफोर ओमफ्राय आरोथ' थोरसिया माबा जाबावनांगौमोन थालिरनि बिखुं जाबावनांगौमोन आरोना होमबाथाय आरो थावसिन जाबावगौमोन जानो फैनाया नै थफ्ला बुंलायलायनाय मा मा मोनखोथाय दोनलांजानोसै बोरो बबे आफा फैदो गालांदो नोंखौ आबौ दे बाय बाय दे बाय सुना दे मानो थाङा आं जिरायलाथ'थ'आव आं थांसै फाला आं गावहा रायो ओमफ्राय दाना थांनो नागिरनायखौ गाब नागिरदों दे बाय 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 आबौ बाय बाय होनदो फैदो थांसै फैदो गाखोजोब्बाय फैदो फैदो आबौ फै थांसै क'क्राझार सफैफिनबाय आंना फिसाजोआ सान्दुङाव सानसे अमा देसि पियर दहाय हाबायाव जे फोराननाय नुदोंमोन ना लोगोफोर हाबानि थ' बेखौनो आंनो जासिबाय आरोना हाबा बिगोमाया जै जासिदों मोनमे लाड्डु फुथा बायदि जाखादों आरोखि ना ओरैबायदि सान्थि मोनखादों बेथ' पियर देसि अमा थ' गोसोखौ बिराद मोजां मोनदों आरोखि अमा बेदरखौ मोनबोनानै बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय